खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ थांनाय मैया दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखिजों बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरखौ गुवार आरो गोजोर महराव लांनो थाखाय थांनाय मैया एबसुआ गासै जिल्लानि गाहाय मावख' आरो महकुमायाव सानसेनि हाबाफारिजों लामा हान्जा सुरनाय रड मार्च हाबाफारिखौ लादोंमोन। मख'नो गोनांदि बे रड मार्च लामा हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लाना बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे मख'जाथाव पस्ट होदों। जाय पस्टआ समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि सोरखार दं, प्रमद बर' दं, रोंगोरा दं, जयन्त दं, उरखाव दं। हा मानोलाय 40 डिग्री 38 डिग्री टेम्पारेचार गरमाव लामा थाबायनांगौनि मा दरखार? मा देखायनाय जादों रायजोफोरा जाम्बा नंलिया दानि जुगाव होननानै बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि मोनसे मख'जाथाव पस्टआ समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। क'क्राझारनि देबोरगाव बाख्रिगुरि गामियाव थानाय सिबिसुला नार्जारि 26 बोसोर बैसोनिया गावनि 50 बोसोर बैसोनि बिफा अनिल नार्जारिखौ बुथारनायनि दायाव पुलिसआ हमबाय होनना खौरां मोननाय जादों। बे जाथाया थांनाय मैया बेलासिनि 4 रिंगासोआव जेब्ला बिफाया उन्दुना थानाय समाव सिबिसुलाया गावनि बिफाखौ रुवाजों गाग्लोबदोंमोन। नखरनि सुलुंनि बायदिब्ला सिबिसुलाया जाय मोनसे समाव साय क'क्राझाराव बोरला गावनाय सोलोंसामोन डिप्रेसनजों जुजिगासिनो दङमोन आरो जानो हागौ बे जाथायनि समाव फेग्रा मुवाजों गोहोम खोख्लैजादोंमोन। फिन आरोबाव तामुलपुर ओनसोलाव बोखांनो मोन्दों मर्टार बमा। तामुलपुरनि भारत-भुटान सिमायाव थानाय बिमला नगरनि खन्दाजानाव भुटाननिफ्राय बोहैबोनाय मर्टार बमाखौ बोखांदों होननानै खौरां मोननाय जादों। जाथायथिलियाव पुलिसआ सहैनानै नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। फैगौ 17 जुलाइआव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुइटमेन्टनि एडभार्टाइज बिलाइखौ सावगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादआ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि इलेक्टरेल रलखौ बर' रावजों फोसावनाय आसामनि जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव पेपार 50 नाम्बार सोसननाय आरो बावैसो सिगां गुवाहाटी हाइकर्टआ आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव खुंनो लानाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुइटमेन्टनि आनजादाव बर' रावनिफ्राय पेपार 20 नाम्बार सोसननाय दाबिफोरखौ लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिननि गेजेरजों गुवाहाटी हाइकर्टनि रेजिस्ट्रार, गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस आरो आसामनि इलेक्सन कमिसननो गोसोखां बिलाइ गथायदों। मख'नो गोनांदि बे दाबिखौ मानियाब्ला फैगौ 17 जुलाइआव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुइटमेन्टनि एडभार्टाइज बिलाइखौ सावगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। जेराव प्रमद बर' दङ बेहायनो जों आइजोफ्रा दङ होननानै बाहानु नार्जारिया खौरां बिबुंथिनि गेजेरजों बुंथिदों। थांनाय सानाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंआ आइजोफोरखौ लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबनि बेन्दोंनि रायमना हाथाइसालि खाथिनि कमिउनिटि नब्लाङाव आइजो सांग्रांथि मेल खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गोबां आइजोफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो आइजोफोरनि सांग्रांथिजों लोगोसे आइजोफोरनि थांना थानायनि थाखाय माखासे मान मर्यादा आरो राजखान्थि समाजखान्थि लोगोसे नखर दानायाव आइजोफोरा माबायदि सांग्रां जानांगौ बेफोरखौ लानानै गोबां सावरायनाय जादों। भारतनि मुलुगनां बेडमिन्टन गेलेगिरि साइना नेहवालआ फिसाय पारुपाल्ली साइसभजों नागारलायबाय होनना खौरां मोननाय जादों। फिसायजों सोमोन्दो नागारलायनाय बाथ्राखौ मुलुगनां बेडमिन्टन गेलेगिरि साइना नेहवालआ समाजारि बिजोङाव फोसावदों। इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजाइनेसन लेटार होबाय होनना माखासे खौरां बिजोङाव होनाया नंखाय होननानै गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों दिलीप कुमार बर'आ। झारबारिनि बड'पुर गामिया गामिसेयैनो बिपिएफ दोलोआव हाबजोबदों होननानै खौरां बिजोङाव फोसावनाया नंखाय होननानै फोरमायथिदों। 9 नं बनरगाव बियाबनि सिंनि झारबारि बड'पुर गामिया गामिसेयैनो
BPF दोलोआव हाबजोबदों होननानै खौरां बिजोङाव BPF दोलोआ फोसावनाया नंखाय। गामिनि गावबुराया रावनोबो मिथिहोआलासे गामिनि मेल होननानै हालामनि गासैखौबो गामिनि रायजो राजाफोरखौ लेंथुम होनानै दोलोआव जबरदस्ति जयनिं जाहोनायनि अजद दैखांदों रायजो राजाफोरा। गेलेनाय बिथिङाव सानै बर' फिसाफोरा गोग्गाथाव रादाब लाबोनो हादों। आसाम नाङैनो जिल्लायारि बक्सिं गेलेनाय बादायनायाव सानै गेलेगिरि सिलभार आरो ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों होनना खौरां मोननाय जादों। थारैनो चिरां जिल्ला गेलेमु आफादनि नाजानायाव भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसार ओनसोलनि खाग्राबारि गामिनि थागिबि बिखि बसुमतारिनि फिसाजो मिस समाय बसुमतारिया ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। लोगोसे आमटेका गामिनि हाकिम बसुमतारिनि फिसाजो सुमिता बसुमतारिया सिलभार मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।